मानसिफ्रालाय बुजिनोनो मोनलिया दाखालि इलेक्शननि दुम-दुम दाम-दा गावजों गाव एना-एनि जाबाय गावस्रालायजोब्बाय बाव दालां हेबनायावबो नै मानसियानो गैया दानिया आयै बे इलेक्शनाखौनो याव बिपिएफनि माखासे दं नांगोल माबा इउपिपिएलनि माखासे दङ दै खावसे माखासे मानसिफ्रानो गैया सेस देहायाव नांथाबनानैनो सोरबा सोरबा रायजों बुलायना फैलायाखिसै नै दालां हेबोनो बे लामाया जाहैबाय जोंनि थाखायनो नांगौ आरोखि ना नै बेल' नै मानसिया गैया 2 4 6 8 8जनल' दङ नै रायजो गंसेनि रायजो मण्डलि मोनसेनो आयै सेसलै नै बेल' दा नै उफाय गैया नै दा फिसाल' हेबनानै गालांनायसै गारि सालायनो आन्था गोरलैफोर थांलाय फैलाय माबा स्कुलाव थांलाय फैलाय डक्टरनाव थांलाय फैलायनि थाखायल' हेबनायसै नै नालाय गुवारमोन नै अट'आनो खारजालायोमोन सेस दाखालिनि इलेक्शननि माबायाव थांलाय फैलायावनो बिराद एना-एनि जालायबायलै जोंहा मा मोनजानाय जेबो मोनजाया बेखौ नांलाय खमलाय सेस गाज्रि मोनलायनानै थायो नै आयै सेस मावना थांनायसै होनब्लाबो सेस